गोमानायखौ थब होनाय जाबाय जासिहरनायावनो हर ना खाजो दङ आं नों खागौमोन आं नुनाय जाबाय ना जासिहरनायावनो हर इसानो रिजानबाय दोनथ' फैसाखौ होनो नांनाय नङा खोमा दे मबाइलदोसो मारि खानांगोन ना इ मबाइलदोसो मारि खानांगो मबाइल गैया नालाय गोदान मबाइलदोसो मारि खानांगोन आंनाबो दाखालि खेबसे मोनसे मारिबाय र' 1200 थाखा आंना बियाबो फुं खाथियाव लांगोन साननैसो थाना नोंहा मोनसिगोन आरो हा फरायसालियाव थांदोंमोन पुलिसाव दा ओमफ्राय मा जायो साननैसो थाना माने आं होनदो मबाइलखौ फाननो लांगोन नोङो मबाइलखौलाय सोर खालामबाय हारसिं फन हरदो नै मायुआ मेस्टा खारै नै मेस्टा ना फिसादो हामजादो नायनाय मायो जाना खिथिसन मामानो हाम हाम मिनिलायदो मालाय ओइ ना नागिरदोयो थोद मानो नायदावनो नायदावबालाय मुवा नुनो खामखोलाय मानो इसा हमना थिखांलाय नोंनियालाय आरोलाय बावनो नंनानै जिमे ओइ जिमे मा खालामदोंलै मा सोरखौ सोंदो जिमे सोरखौ सोंदो काट यहाँ से मेरे प्यालो जिम्मी छोटू छोटू आँखें मम्मी प्यार कर रही है तुझे मम्मी प्यार मम्मी को प्यार नहीं करोगे छोटू मेरे छोटू जिम्मी दिखाओ तेरे छोटू छोटू आँखें जिम्मी छोटू छोटू तेरे छोटू छोटू आँखें और प्यार करना चाहिए जिम्मी छोटू छोटू मेरी छोटू देखो देखो कितनी आलसी है मेरी जिम्मी कितनी आलसी है देखो बस उसे प्यार करना चाहिए और कुछ भी नहीं छोटू छोटू आँखें बना के वो प्यार ही करवाता रहेगा छोटू छोटू आँखें जिम्मी देखो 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 कैसे सो रहा है देखो छोटू छोटू आँखें करके सोए जा रही है मम्मी से प्यार करवाते रहेगे छोटू छोटू आँखें छोटू छोटू चलो मैं काम करने जाती हूँ टाटा देखो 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 जिम्मी देखो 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 कितना आलसी है देखो क्या है क्या है क्या है